जिसेनाथ' ओंखारबाय गोरोन्थिया दङ एसे एनै बेखौ जोङो फोसाबगोन। जिनैनिया गांनैसोआ प्रेसआव होनाय जाबाय आरो गांनैसोआ एसे सोदांबाय थादों। सोदांनाया जोब्लानो बेखौ प्रेसआव होनाय जागोन आरो प्रेसआव होनाय लोगो लोगो बियो बारा सम लाया, सप्तासेसोआवनो बे ओंखारो। दा बेखायनो नैबे एसे सम लादों गांनैसोआ, खिन्थु जोंनि जायफोरनाखि एक्सपार्टफोर दङ बिथांमोना रावबो जिरायाखै, बिजाबा मोनगोन। रिजाल्ट होनायनि सिगां ओंखारगोन एसे जिहेथु माखासे खामानिया एसे बेले बेजे जादों, माखासे चेप्टारा बबेबा हाबैदों, बबेबा चेप्टारा बबेबा फैदों, बेबायदि जाबाय थादों। बेखायनो जोंथ' नाजागोन, जों होनो थाखाय नाजागोन आरो बेजों लोगोसे नोंथांमोननि बे चेनेलनि गेजेराव मिथिनो लुबैदों, जोंहा गोबां बिजाब दाबो फरायसालियाव मोनाखै। आं दाख्लैबावै जोंहा बिटिआरनि डाइरेक्टर इडुकेसननि बिथांजों सावरायदोंमोन। बिथाङा बुंदों जे इतिमধ্যे बिथाङा गुवाहाटियाव मोनसे लिस्टखौ हरबाय आरो बिटिआरनि बाहेरनिखौबो आङो नैबे साननैसोआव गुवाहाटियाव थांगोन, बेखौबो सावरायगोन। आरो बेजों लोगोसे मोनसे खोथा जाहैदों मा, जे जोंहा हायार सेकेन्डारिनि बर' बिजाबा आसलथे फ्रि जानांगौ माखासेया, इलेक्टिभनि बादै। बिनि थाखायबो दाख्लैबावै आसामनि इडुकेसन मिनिस्टार बिथाङा गैयामोन, आं बिथांनि मावख'आव थांनानै 4 मे खालि बिथांनो गोसोखां बिलाइ होनाय जादों, जाहाथे बर' गथ'फ्राबो जेरै असमियाफ्रा मोनो बेखौ फ्रि मोननो हायो, बिनि थाखाय नांबाय थानाय जादों।